खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। गोबाव सम जाथारबायमोन भिडिअ लाबोया समजों लोगोसे एसे बानायबो मोनबाय आरो मायावबा बिदिनो एसे बेस्थ' थाबाय नालाय दायो बे समाव आङो नोंथांमोननि सिगाङाव मा दिन्थिनो नागिरदों नोंथांमोना ओरै बेकग्राउन्डआव नुना मिथिखाबाय जानांगौ। जोंहा साखिलाजुलि बियाबनि सिङाव थानाय बेंसिमारि गामि, बे बेंसिमारि गामिनि जि गोथार सिबिसालि बाथौ सिबिसालिनि जि सिबिसालिनि सिङाव आरोना जायफोर बिथांमोना नैबे सिबिसालिखौ लुनायाव एसे एनै गावनि गोसो गोरबोजों माने अनसुंथाइ होदों, दा बिथांमोननि मुंखौ अराय गोसोखांथि महरै बिथांमोना नैबे सिबिसालिनि सिङाव आरोना माने बाथौ सिबिसालि लुफुंनायाव अनसुंथाइ होगिरिफोरनि मुं फारिलाइ बेफोरबायदि माने लिरनो खावलायनायलाय आङो लिरबाय आरोना, जाबाबो जायाबाबो। दा माबायदि जादों नोंथांमोना भिडिअखौ बेकग्राउन्डथिं आं दा दिन्थिलांगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना माबायदि जादों। आरो बेजों लोगोसे सोरनोबाफोर बेफोरबायदि मायावबा लिरनो बा माबा माबि आखिनो गोनांथि जायोबा नोंथांमोना खबर लानो हागोन। एसेबां रोंगौथि गैया, अब्लाबो गावनिनो बर' हारिनि हिसाबै गुबुन जाथिनो जोङो गुबुन जाथिखौ लेंहरस्लायस्लाय आरोना जों गावनि हारिनि हिसाबै गावनि जाथियानो माने बेफोरखौ माने जाबाबो जायाबाबो लिरलाबायबाय आरोना। दा बेनिखायनो सोरनोबाफोर गोनांथि जायोब्ला नोंथांमोना खबर लानो हागोन आरोना। आरो लोगोसे बिथांमोना नै बेबायदि साजायबावदों, बेयाव माने आर'नाइजों लोगोसे बाथौनि सावगारि एरदों आरोना। आरो नै गाहायावबो दङ। दा आंजों लोगोसे बाथौनि सावगारि आर'नाइ पेन्टिं खालामग्राया जोंहा नै बिथाङाबो दङ, नैबे गामिनिनो सोरां दैमारि सोरां बर' बिथाङाबो बे गामिनिनो आरोना। बिथाङाबो मैखोम बेफोरबायदि हाबाफारियाव बाहागो लायो, बिदिनो आर'नाइ पेन्टिं खालामनाय, सावगारि आखिनाय, बायदिसिना लिरलु लिरला हाबानि मन्दप बायदिसिना खामानियाव बिथाङाबो नांथाबो आरोना। दा बिथांमोननि सिबिसालिया बेनो दरजा होथेना दोनदों, जि फैसालि सिङाव बावनाय थिनाय हाबाफारिया जायो आरोना। अब्ला लोगोफोर आंनि बे लिरनायखौ बेकग्राउन्डथिं आं दिन्थिनोसै माबायदि जादों। आरो जायाखैबा नोंथांमोना एसे कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो माबायदि जानांगौमोन जायाखैमोन। गोबाव सम जाबाय लिरथारिया, आखराबो जाला आरो गोबां खस्थ' दंखायो बेबायदि खामानिया। दा नोंथांमोना लिरोब्ला बुजिगोन आरोना। अब्ला दिन्थिलांसै लोगोफोर, आरो सोर बेसेबां होदों होआखै बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। दा गावनि गोसो गोरबोजों जा हायो बेखौ होबाय आरो रावबोथ' डिमान्ड खालामा नालाय, खालामनो हाखाया नालाय। दा अब्ला नायलांदो लोगोफोर। नै लोगोफोर आङो बेबायदि लिरबाय आरोना। गासै बिथांमोननि गामियाव गासै खैजन होनाय जादों, 21 जन थान्दैया माने अनसुंथाइ होदों आरोना। आरो गोबां दंबायो, उननि बिसानाव बिथांमोनाबो होबावगोन। दा बिथांमोना गावनि गोसो गोरबोजों जा हायो इसोरनि मुङाव, इसोरनि सिबिसालि खालामनायनि मुङाव बिथांमोना गोसो गोरबोजों दान अनसुंथाइ होदों आरोना। दा बेबायदिनो उनावबो माखासे बिथांमोनाबो होबावगोन। दा नै बेफोरनो आरोना, आं बेबायदि लिरबाय, जाबाबो जायाबाबो। लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'बाय। अन्नानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, साबस्क्राइब, शेयार खालामना होबानो जाबाय। जायफोर बिथांमोननो गावनि बर' बिमानि रावजोंनो माबा माबि लिरनांगौ दङब्ला, गावनि न' एबा फरायसालिनि लांगोना बा मन्दिर सिबिसालि बायदिसिनाफ्राव गावनि बर' बिमानि रावजोंनो माबाफोर लिरनांगौ दंबा लिंहरनो हागोन। बेफोरबायदि बाथौनि सावगारिबो आर्ट दङ, बेफोरखौबो खालामनो गोसो जाबा लिरनो हागोन आरोना। दा बेखिनियानोसै लोगोफोर भिडिअआ। गोजोन्थों। Sana dinayni begetar Mongol barsana
आलारि बाथि सावनानै बिबार बावथाय होनानै खुलुमबाय सिजौ गुदियाव